फरायसालिनि फोरोंगिरिया गावनि मावनांगौ हाबाखौ मावफुंनो फैनायाव जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों दैमायाव दालां गैयैनि जाहोनाव दै बारनानैब्लाबो फैनो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला अमला बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां सभाराम बर' बिथाङा गोबां बोसोरनिफ्रायनो दैमानि दैया देरबोयोब्लाबो फरायसालियाव फोरोंनाय हाबाखौ मावफुंबोगासिनो दं। गंसे हादराव बल्लासर मुंनि सासे राजा दंमोन। बिथाङा मैहुर मोजां मोनोमोन। दाउ बेदर नङाब्ला ओंखामखौनो जायामोन। सनितपुर जिल्लानि सतिया समष्टिनि सिङाव थानाय कैलाजुलि दैमायाव दालां गैयैनि जाहोनाव गोबां फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिजों लोगोसे गामिनि गोबां सरासनस्रा नोगोरारिफोरा बे दैमाखौ फरायसालिसिम थांलाय फैलाय आरो हान्थामेलानि थाखाय जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों बारनांगौ जादों। गोबां रायजो राजाफोरा दाबि दैखांदों दि गोबां खेब एमएलए एमपिफोरा बे दैमानि दालांखौ लुफुंनायनि रादाय होनानैबो दिनैसिमबो फेलें जानांदों, जायनि जाहोनाव दिनैसिमबो गोबां नोगोरारि आरो सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सरासनस्रा सुबुंफोरा थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय जोबोर जेंनाजों भुगिनांगौ जादों।